मबाइला खामानि होआसै बर्थमान ओंखायनो प्लेसजों खामानि सोलिबाय हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय दा जों मोनागोनावबाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि थामिलाव नुनानै मोनथिखाबाय जानो हागौ अम्बियाबो फैगासिनो हनै खोमसि हारसिङै बेखौबो लांफानो नागिरदों जोंहा ओरै फेमिलि मा बाबा गासिबो फंबाय बिनानाव ओमफ्राय आं अम्बिखौ लांफानो नागिरदों आरो दा बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नै बाथौ खेराइ रेजर्टआवहाय ओमफ्राय ओरै फार्स्ट हाबजेननायखौथ' भिडिअ लानो हायासै गारि सिङाव दंमोन नालाय ओमफ्राय नै गासिबो फेमिलि दङ ओमफ्राय अम्बि दङ ओमफ्राय नै बिनानाव गावखौ देखायथारनांगौनो बेलाय दे था नैबाव था नैबे लाइटआव था आब' अम्बिजों थाहैथां आब' अम्बिजों था खोमसिसो नुदों जानानैसो सफैबाय नालाय जोंबो ओमफ्राय टाइमाबो 8टासो जालायनोसै ओमफ्राय भिडिअआबो नै बबेबा क्लियार नुयो बबेबा क्लियार नुवा दा नैबेयावहाय लाइट दंजोबो ना ओंखायनो बाव एसे क्लियार नुदों आरो ओमफ्राय हनै मालाय ट्रेन गाखोदों सानाव फैबा देन मोजां नुगौमोन ओमफ्राय जोंना प्लेनिङानो माने मोनायाव फैनोखासोमोन नालाय ओंखायनो मोनायावसो फैबाय जोङो फार्स्ट खुलिजेननाय बे दिनैसो फैफेरदोंना फार्स्ट टाइम दिनैसो फैफेराखै जोंना बिमा मोना माने मा मोना सिगां अपेनिङावनो फैग्रोदों आरो गासिबो फेमिलियै ओमफ्राय आं लोगोफोरजों दंमोन नालाय ओंखायनो फैनो मोनाखै आन्दायदों ओमफ्राय नै दिनैसो खारलांग्रोखाबाय आं बेखौ केमेरासो हमनो थिनो नागिरदोंमोन ओइ केमेरा हमलायसो होननायदोंमोन आं ओमफ्राय आंखौ गारनानै खारबोग्रोबाय आंहाथ' खिथुआवनो हाबलांजोबसैदां बैलाय बै जिरेबा हनै बैलाय रानि बायदिया बैलाय नै आं हाबलाङोसो बुस्थुआ आंहाबो आं सिगाङावसो जिरायदों ओइ मा खयथा मोनब्रैनो मोनब्रै टिकेट दानदों नै जोंहा ट्रेन गाखोनो दार्जिलिं थांसै दार्जिलिं मा भिडिअ खालामला ओहो दार्जिलिं थांसै नै बिमा मोनाबो गाखोसिगोन ट्रेन सिङाव हाबबाय दा मबाइला खामानि होआसै बर्थमान ओंखायनो प्लेसजों खामानि सोलिबाय आरोना बहाय थांनो नागिरदों जों दा दार्जिलिंआव ट्रेनजों दार्जिलिंआव क'क्राझारनिफ्राय माब्ला सफैया दासो सफैदों दासो मानि मैया मोनायाव सफैदों ओमफ्राय बे दार्जिलिंनि ट्रेनाव गाखोदों आरो जों औ सोरबा जौबावगोन खोन्नांगौ नै बाय जों दा अन दा वे थांगासिनो दार्जिलिंआव एसे गिदिंदों जोङो नै ट्रेनजों गिदिंनायनि माबाया भिउआ बिनानावा गाखोलायबाय बेजोंसो बैजोंसो ओंखारबोनांगौथ' बैजों ओंखारबोदो खानाया माबायदि जाखो सिगांना स्पिडसो फैनांगौ एबार बैखौ गाखोदो बैजों
थाबजागोन ना बेयाव गाखोनांगौबा दा गोलैबाय दाना Mana gusir makan kan? Enggak lihat sih lah, paras nih lah. Anggailai nih aku bayi sengi batas jengko. Nggak mau boleh saja malah bani piung. Cili नुबाय आंखौ खानायाबो गाज्रि जाजोबबाय गैला माला बोफिननो मोनबावगोन जाखो ओमफ्राय साइडावथ' बिराद मिउजिक कपिराइटसो फैगोन ना मागोनथाय गिलायलांबायसो आं नायसै मा जायो होबासो मोनसिगोन कपिराइटसो फैगोन नामाथाय जि मोजां रायलायलायदोंमोन आंहा ओमफ्राय साइडाव गान दामगासिनो नालाय बेखायनो आङो कपिराइटबो फैनो हागौदां साननानै बेनिखायनो आंनि रियेल भइसखौहाय अफ खालामनानै भइस डाबिंसो होनांबाय आरोना खिन्थु रियेल भइसखौ होबा साबसिन मोनो आङो ओमफ्राय दाबो जेबो नंला उफाय गैया माथो खालामनो गान दामगासिनो नालाय ओंखायनो भइस डाबिं होबाय दा बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जायगाफ्राथ' मोजाङानो जोब गासिबो ओमफ्राय सानाव फैबा साबसिन नुबावगौमोन आरो जायगाफोरखौहाय जोंना फैनाया मोनायावसो जाबाय नालाय सानाव रावबो सोलाबलायामोन बेखायनो मोनायावसो फैबाय आरो फैनो होननानै फैनाय जायाना बेखायनो भिडिअ नों मा खालामदों भिडिअ फट' लानो मोजां फैदो गिदिंखांबाय एबार जाग्रा जानोसै मा जागोनथाय बेखौ मिन्थिथ'ला दाहाय मिन्थिसिगोन दसे उनावहाय दा फैग्रोबाय जायगायावहाय आयै लाइटआ मा जाखो मोनालायबायलै खैथा जाखोथाय 8:30 जाबाय 8:38 दुखुआनो हाला आङो आंनि भइसखौ अफ खालाम आङो भइस डाबिं होनांगासिनो मानि थाखाय भइस डाबिं होदों बेखौथ' आं नोंथांमोननो फार्स्टआवनो खोन्थाखांखाबाय खारन गान दामगासिनो ओमफ्राय अबावबा आङो आंनि भइसखौ भिडिअ'आव जे रायलायदों बेखौनो होदों ओमफ्राय मानो होनोबा गानखौ बेयावहाय लासै खोनादों बेखायनो आङो भइसखौ अफ खालामाखै ओमफ्राय जेरावहाय गानखौ खरा खोनादों बेवहाय आङो भइसखौ अफ खालामनानै भइस डाबिं होदों आरोना ओमफ्राय भइस डाबिं होबा मा रायलायगोन मा रायलाया जायो जिहेतु भिडिअ'आव रायलायनाया बेलेग जायो बेखायनो जोंना जाग्राया सफैजेनबायानो फार्स्टआवनो कोल्ड कफि सफैबाय ओमफ्राय चिकेन पक'रा सफैबाय आरो आङो दहायनो होनखांखाबाय नोंथांमोननिसिम आङो आंनि भइसखौ अफ खालामनानै भइस डाबिं होनांगासिनो होननानै भिडिअ'आव जिहेतु रायलायदों बेखौनो होनो मोनासै आङो एफा मोजां रायलायदोंमोन बेफोरखौनो गैला भइसखौनो होनो मोनासै अफ खालामजोबनांबाय आङो गासिखौबो गाननि थाखायनोलै माथो खालामनो उफाय गैया गानखौबो बन्द' खालामदो आं भिडिअ खालामदों कपिराइट फैगोन बेफोरबायदिबो होननो हाया नालाय दा जोंना अर्डारा सफैबायानो ओमफ्राय जोंथ' बारा जेबो बुस्थु अर्डार खालामाखै जिहेतु नुदों भिडिअ'आवहाय बेनो चिकेन बिरियानिखौ मोननै फ्राइड राइस मोनसे ओमफ्राय नान रुटि ओमफ्राय आं बारा खिन्थाबाय थाला नोंथांमोना भिडिअ'आवनो नुलांबाय थाखाबाय एथ' मोजां रायलायदोंमोन जों अम्बिजों आंजोंहाय ओमफ्राय दा गैया भइसखौनो अफ खालामनानै भइस डाबिं होनांबाय थाबाय मा रायलायगोन मा रायलाया जायो आरो भइस डाबिंआवहाय जिहेतु भिडिअ खालामनायावहाय रायलायदों बेफोर बेलेग जायो खोथा ओंखारलाङो भिडिअ'आवहाय ओमफ्राय बिदि भइस डाबिंआव मा होननो मा मानो जायो आरोना दा आं बिदिनो जागासिनो मा होननो मा मानो
ओमफ्राय जाग्राफ्राथ' गासिबो गोथावआनोमोन। जाखांजोब्बाय जोङो दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय टाइमा खयथा जाखोथाय 10ता राइट जाबाय जोङो 8 जान्थियाव सफैदोंमोन ओमफ्राय दा नै राइट 10आव ओंखारबाय आरोना जाबाय जाग्रायाबो जेबो गाज्रि नङामोन। बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो बिदिनो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाबोबाय थानो ट्राइ खालामगोन। दा बिदिबा बावनो फोजोबनोसै।